हेल' सनाफोर, नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै please please comment, subscribe, share लोगोसे लाइक खालामनो दाबाव। बावलायलाङोहाय बुंनो मादैया। ओमफ्राय आंहा दिनै नै सनाफोर बेरे फुंजानि जि थाब फुरानायाव मावजि खोमा फुल जावैलाबायनो नागिरदोंहाय। ओमफ्राय माबादि जायो देनांहाय देरबा देरनानै साइस जाबा नोंथांमोननोबो सेयार खालामगोन आं सनाफोर, नुगोन। थ' बिदिब्ला सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अन्नानै प्लिज। नैहाय सनाफोर, आंहा टाबाव फुल गायखांनानै बहल फिथाइ खालायबाय। बहल फिथाइखौ खिन्थु आं खायाखै दे, बोरायसो खादों। बैसाङा गोजौ नालाय मादैया गायदेदे मोनहास'आ, बेखायनो आदैयासो खादों। ओमफ्राय आंना बहल बिफाङावनो जि मोजां मान्दे मानोबाल, गोसो बायदि खाना मोनजायो मादैया मान्देखौ। मालाबा मालाबा बिनियानो बोथिसे थांलायलायो। ओमफ्राय सनाफोर, आंनि बोराया नै सुमफ्राम बिफाङाव फिथाइ नागिरनानै लाबोलायबायहाय। आंना बोराया बबाव मा मा नागिरो, बोरायाबो आंना नागिरनो गोरोंथारहाय। ओमफ्राय सुमफ्रामखौ थाइसे जाबाय आं, जि गोदैमोन, थाइब्रै मोनदोंमोन। बुगानाया गोदै जाथारोना सनाफोर। नै मुला भाजा एवबाय, ओंख्रियानो दिनै गैया सनाफोर, बिदिनो जालानोसै। सानफ्रामबो बहायथो ना बेदर मोनजानो। मुलायाबो मोनबायानो, मोनसिथांसो एवो आं। सनाफोर, नै मादैया जानोसैलाय। सनाफोर, दिनै बेदरबो गैया, नाबो गैया। ओमफ्राय नै दुन्दिया बाथोनसो सिफ्लेनानै जानोसै आं बानलु गोरानजों। बानलु गोरानखौ थाइसे सिफ्लेनानै गोथाव जानोसै। दालि जहल, मुला भाजा, ओमफ्राय दहायनि मामब्लेट ना आमब्लेटआ। आं दावदैफोरखौ बारा जानाय जायाहाय, माबा मा होनो, माबानानै जानाय जाया, एवनानै जानाय जाया, मालाबा मालाबा रुनानै जायो। नारें खाजि मोदोमलायथारदों। जाग्रोनोसैलाय गोथावखौ। थ' सनाफोर, मादैया जानोसैलाय। हाखु दाखुथार नै, टाइमानो जाया, खारदबलांनांगौलाय। दालियाथ' टाइटेलखा। जानोसै सनाफोर, आङो जि हाखु दाखु जाबाय। Thank you. आं दै लानो बावदों, आंना हौवाया होफैबाय अन्थाव बाथाव। दुन्दिया बाथोन। बिजामादैया जि फैलायबाय, बिजामादैया। बरिया गोथावखा। मुलाया गोदैथार। ओइ राजा, बगिसिनो नांला। आं जाया लेबु, देहा दुरबल। सनाफोर, आंहा देहाया मोजां नङा दामानि, ओरैबायदि गाज्रि गाज्रि कन्डिसनाव दं। आल्ला मोनायावबो उन्दुनो सुखुवाखै, हायाखै, बोरैबा सोरांनानैसो उन्दुलांदों। सिङाव सामब्राम बानलु सोजोबदों आं, सोनानै खनदों। मुलायाबो गोथावथारहाय। सनाफोर, दा मानि बानलु गोरान मोनजाथ'वाखैमोन, लाबोनायानो जायाखै एवनायानो। बानलु गोथांखौ जानो बाखायो, ओमफ्राय मुलि मोनामो। अबेबा अबेबा बानलुआ बोरैबा मोनाङो दे, मुलि सारजोबनायसो, गिथावथावसैसो बुस्थुफोरखौनो जानोनो। बरिया गोथावलै। दासो ओंखाम जानायाव गोसोखांदों लबियाखौ। लबिया फुङावनो मर्निं वाक खालामनानै माबा लांफैनो होनदोंमोन, बहल फिथाइ। मानो लांफैदा बियो? ना दर गेङो। जोंहाथ' दिनै सानजुनासो खेंदों ना दरा। माबाखौ ना माखो फैनानै थांफिनखो ना माखो फन हरगौमोन ना बे फैखायाखै। बे बहल फिथाइखौ जानो लुगैनाय हाथारला नै लबिया। लांफै होनदोंमोन आं, फिथाइ दंखायो। आंहाथ' बिदि सोरनावबा थांना हैनो मानो बिदि टाइम गैया। आयु, थ' सनाफोर, आं बेखौ हारसिं जानोसै। भिडिअआ जानायनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय। हाखु दाखुथार सनाफोर। सनाफोर नै मोनाबाय, ओमफ्राय आंहा दखानखौ बन्द' खालामसै। ओमफ्राय जोंहा आदैयाबो फैबाय, सानैजों बन्द' खालामनानै रुजु रुमु बाजार हाथाय बानायबोनानै संनानै खावनानै जानोसै आरो मोनानि बोथिसे। नै जोंहाबो BMW आव गाखोनोसैलाय। चल' बोराय, नै नै मादैया मैयानो बानायदोंना, दिनैहाय ओमफ्राय लांसिगोन आरो। दिखाव दिखाव, आंनि गग्ल'सखौ दिनै नाय दे, मादै दैनिखौसो बानायखादों आं लोगोफोर। मारै मोनदों नै मादैना? मादै नालाय मादैनि साइज। কমপ্লিট খাবার দিছে। হ্যাঁ, দূরে সব দেন। ও ও দিছে, দে দিছে, বঢ়িয়া। বঢ়িয়া হয়েছে না? मादि नुदों मादैखौ कमेन्टआव खोन्थाहर सनाफोर। मोजां नुथारबाय आङो। एबार नोंसिनि कमेन्टफोरखौ कमप्लिट आङो रिप्लाय हरजोबसिगोन। बरिया मोजां नुबाय। बेसे? हा? 600। नै लोगोफोर, जोङो नैबे गग्लस दखानाव हाबदों हो। ओमफ्राय दखानावहाय जों मैयानो अर्डार होनानै गालांखादों गग्लसखौ, ओमफ्राय दिनैहाय मोनगोन। मादैया ओरैबादि खुसि, आयु गुग्ला ब्रेव ब्रेव जिदु गिलायबाव नुवाखै लाजिया। मालाय होनबाथ' गुग्ला ज्राव ज्राव भिडिअ'आव ओंखारनाय नङामोन। मादैया लाजिया, हाबाब हाबाब, मादैया माला दबजबावगोन। ओमफ्राय लोगोफोर, बे दखानदारा होनदोंखि आंनि दखानखौबो प्रमट खालामना हो होनदों। बे दखाननि मुङा अप्टिकेल, नोरै मा होनो इउक' बेंक खाथि, ओमफ्राय इन्डास्ट्रियेल बेंक खाथिनि ओरै अपजिटआव सोनाब लाइनावहाय अप्टिकेल बे गग्लस दखान दं सनाफोर। बाहाय फैनानै गग्लसखौ लांफैबानो जाबाय। बे बिथाङा होननो थिननायलाय आं होननांबाय आरो होनबाय। ओमफ्राय जोंहाथ' जायगानि मानसिफ्रा मोनथिखायोआनो बे दखानफोरखौ, ओरै साइड बाइडखौ खोन्थाबानो जोंना एरियानि मानसिफ्रा मोनथिखायो। थ' सनाफोर लांफैलायबानो जाबाय, आं खोन्थानो थिननायखाय खोन्थाबाय। लोगोफोर नै जों जेबो मैगं लाला, भाजाफोरजों जाहैलाबायनोसै। जि गरम हाला, थांसै जोङो ओरैनो। ओरै जोंना बौ बाजारा, क'क्राझार बौ बाजार, बहुद समायना जों लागो क'क्राझार बौ बाजारा।